बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। बावैसो सान सिगां वाक्क इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप गवायाव सनानि मेडेल मोननो हानाय दानसोरां नार्जारिनि गोथै सह'खौ नखराव लाबोनो थाखाय दुखुथिया नखरा रांनि आंखाल जानानै दं। दुखुथिया नखरा मदद खालामनो थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों आरो दानसोरां नार्जारिनि हरखाब जिउ गोमानायनि न्याय नांगौ, बेनि सायाव थाबैनो तदन्त जानांगौ होनना दुखुथिया बिफा रजेन नार्जारिया सरकारनिसिम दाबि दैखाङो। नखरा फोरमायनाय बादिब्ला अन्ध्र प्रदेशनि गदाबारि रेल स्टेशननि साखाथियाव थानाय राजहिमेन्द्रि गभर्नमेन्ट हस्पिटालनिफ्राय दानसोरां नार्जारिनि गोथै देहाखौ लाबोनो थाखाय 2,50,000 रांनि गोनांथि जानानै दं। मख'नो गोनांदि वाक्क इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप गवायाव सनानि मेडेल देरहानो हानानै न'फारसे गिदिंनानै फैफिनबाय थानाय समावनो हरखाब ट्रेनाव गोबानाय जानानै अन्ध्र प्रदेशनि गदाबारि रेल स्टेशननि साखाथियाव थानाय हिमेन्द्रि गभर्नमेन्ट हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जायो। बेजों लोगोसेनो बे एखे गवायाव जानाय वाक्क इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल मोननो हानाय सनितपुर जिल्ला हग्राजुलि बियाबनि 1 नं गणेशगुरि गामिनि लहित खेरखातारिनि फिसाज्ला राजु खेरखातारियाबो न'फारसे फैबाय थानाय समावनो हरखाबै मोनथै मोनै बेरामजों गाग्लोबजानानै कर्नाटका इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स हलनि हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो होनना खौरां मोननाय जादों। साननो गोनां बाथ्रा दि सानैबो बर' फिसाया माबोरै बेबादि हरखाब देहाया गाज्रि जानो हमखो आरो सासेया जिउ गोमालांखो। बे साननैसो मुफुरनि उदखार खालामनायखौ नुनो मोनगासिनो। फिन दिनैबो बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सासे बर' सुबुंखौ हाग्रानि मुफुरा गाग्लोबो। हाग्रानि मुफुरा पुब पेंनाबारिनि सनाराम ब्रह्मखौ दिनै फुंनि समाव गाज्रियै अरख्लाबजोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हाग्रानि मुफुरखौ हाग्रा बिफान, पुलिस बिफान आरो एसएसपि हानजाया हमनो हाबाय। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन सासे बैसोगोरा बर' सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला बरबरी थानानि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय पुब दक्षिण कुसि गामिनि 69 बोसोर बैसोनि बिस्ति नार्जारिखौ दिनै फुंनि समाव हाग्रानि मासे मैदेरा बुथारलाङो। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बैसोगोरा सुबुं बिस्ति नार्जारिया फुंनि 4:30 समाव न'निफ्राय ओंखारलांनाय समावनो मैदेरा गाग्लोबो। गाग्लोबजानाय बिस्ति नार्जारिखौ न'फारसे लानानै फैयोब्लाबो दसे समनि उनावनो जिउ गोमायो। फैगौ 5 डिसेम्बर खालि बारग' एनडिपिनि सोद्रोमाफोरनो सरकारा रांनि अनसुंथाइखौ होनाय मोनसे हाबाफारि खुंगोन। फैगौ 5 डिसेम्बर खालि बाक्सा जिल्ला तामुलपुर बरखाता दुर्गा मन्दिर फुटाराव बारग' एनडिपिनि गासै सोद्रोमाफोरनो 4 लाख रांनि अनसुंथाइखौ होगोन। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो गासिबो बारग' एनडिपिनि सोद्रोमाफोरखौ बेंक पासबुक, आधार कार्ड, पेन कार्ड, भटार आइडि गासिबो अरिजिनेल फोरमान बिलाइफोरखौ लोगोआव लांफानो थाखाय खावलायनाय जादों। आसाम राइफल्सनि जेआव आलफा उदांनि सासे सोद्रोमा। आसाम राइफल्सनि मोनसे हानजाया तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय आसाम अरुणाचल सिमनानि जौगुन ओनसोलनिफ्राय 38 बोसोर बैसोनि आलफा उदांनि सोद्रोमा गिरिन्द्र सेत्रिया उर्फे पबित्र असमखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ तिनसुकिया जिल्ला बरदबि थानानि सिङाव थानाय जांगानि गामिनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय आलफा उदांनि सोद्रोमानिफ्राय 9mm पिस्तल आरो बेरफ्रुग्रा हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ तिनसुकिया पुलिसनो गथायनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।